बाजै मनालिसा मोनथारगोन बे थालिरखौ मोनथारगोन बे एफा हाजोआव नागिरहैदों बे हारसिंसोबाव दा आन्दायनानै थाबाबानो जाबायहाय आं हले गिलायलांबायसो मोनगोन खोमाहाय माबा आंनि गोसोआथ' होननाय बादिबाथ' माने गोसोनि साननाय बादिब्ला मोनखाथारगोन बियो आरो दा बायदियावथ' थालिर थानांगौना मेसेङावथ' थालिर थाखाथारो हाजोआव एखेबारे जि गोसोआनो माने माबाखौनो जाबाबो बे न'आव मोननाय थालिरफोरखौ जाबाबो माने माबायानो जाया माने आंना गोसोआ ओंखायनो आं माने हाजोनि थालिर जानो लुबैथारदों ओंखायनो आङो फैथारबायहाय आरो नोंसोर फैदों मोजाङानो जाथारदों लानानै आरामनो बे हाजोनि थालिरखौ जाथारगोन आङो एखेबारे गोसोआनो थानो सुखु जादों आङो जानो लुबैनाया आयौ नंथारगौ नामा औहाय माथो होनबावनो आरो आङो सिगाङो मानसिफोर होननायाव नंखायसो सानोमोन प्रेगनेन्ट जाबा बेफोरबायदि माबा जानो लुगैयो मायो गोखै गोखा माबा माबि एखेबारे सोरनिबा ओंख्रिखौ जानो लुगैथारो होननायखौ नंखायसो सानोमोन ओमफ्राय दा गावो जानानै एखे एक्सपिरियेन्स मोननानै थाल मोनथारबाय आङो नंमारथारगौ खोथाया नंमारै नङा एखेबारे बेफोरबायदि जाबा जानो लुगैनाय मानाया बिराद बारा जाथारो ए बाजै नंथारगौ जानो औ जुजाय मानो नङा जानांगौ जाखो दाखालिथ' आयु अनलाजों दाउजों जि मोदोमफैबाय बार बे गोमोस्रिमोन ना जानो लुगैनायानो हाथारला आङो आयौ दाउला खासिबो ओमफ्रायो मादैया गोमोस्रिमोन ना फैनानै आराम होफैबाय बिलायलायनाङासै जि लाजिखादोंमोन आङो बिहैनोबो हाया मानोबो हाया मालायनाव थांनानै जि मोदोमफैबाय बाल ओंख्रियानो जारलासो जाथारगोन हेला हामदों दे मोजाङानो जादों दे गोमोस्रि बिमा मादैया अनलाजों दाउजोंखौ होफैनायखाय ओमफ्राय बियो माहाय थांखोलै माहाय थांखो माथो नुहुराबो माथो ओरैबो गैया ओरैबो गैया ओरैबो गैया ओरैबो गैया माला मोनफैबावगोनलै बेबा थालिर लायनो थांनायाबा ओंखायनो होनखादोंमोन आं नोंखौबो थांफा होननानै जायो दे जेबो नङा दे बे हारसिंनो फैगोन ना मालाय बेहा थाब बेरायबाय थाग्राखा हाजोआव ओरैजाय मालाबा बन लायनो थाङो मानो थाङो बेरायबाय थाखायो बेहा जेबो नङा दे आरो जोंखौबो नेनो नांगोन ना बे जुजायाबो जोंनो देराखै बांद्राय गिदिर नङा माबा मोनसे जुनारफोर फैबायोबा बुलायनांगोन ना नङा होमबा नै रायजोफोर मोनफैथारबायबो आं थालिरखौ लानानै सानराजा एफा बुरजा बिदां लाना फैदों नोङो अबेयाव मोनखो नोङो आयौ मानिबाय आं सयथिबो आंबोलै मानिबायलै आं बेखौ नङाबा बियो बाजाराव थांनानै मैगं एसेखौनो लानानै फैग्रा मानसि नङा बियो एफा बुरजा थालिर मानिफ्राय नागिरनानै लानानै फैखो मालानिफ्राय सोलायखोब्रा नोङो सानराजा आरे राजकुमार भाई थासारियानो सोलायनो थिनोलै गासिखौबो थासारियानो सोलायनो थिनो मिथिबायना आङो आंनि बिसिखौ खस्थ' होनो हाथारा मिथिबायना बेफोरबायदि समाव मिथिबायना आंनि अनजालि बिसिया जायखौ जानो लुगैदों गासिखौबो सोरगोआनो जा फाथालफुरियानो जा मायाव दङ जेनिफ्रायबो लायनानै होफैजोबगोन आं मिथिबायना आरो रायजोफोर आं होफैजोबथारगोनलै मिथिबायना आरो नोंसोरबो बेफोरबायदिनो खस्थ' खालामदे मिथिबायना बेफोरबायदि समाव आदा मानिबायलै आं नोंखौ एफा हाजो एफा हाग्राबारियाव थालिर लानानै फैबाय नोङो मानिफ्राय मोनबोखो आयौ जि जानो लुगैखाबाय आं आयौ एखे बेदांखौनो खावसेखौनो जाजोबखागोन आङो बेखौ जि जानो लुगैबायहाय आय माथो मोनथाख्रा गोजासो खोमाहाय न'आवसो लांनानै एसे सानसे फोमोनहैनांसिगोन माथो ओइ मनालिसा बेखौ बाजै ओमफ्राय माबाखौ मोनथाख्राखौ लाबालाय बे बबेनिफ्राय गोमोनखौ लाबोनांगौ जाखो न'आव एसे फोमोननानै जाहैबानो जाबाय नोङो आयौ आदा बिराद अनो माथो नों बाजैखौ बिराद अनो माथो ओइ बाजै नोंबो गोगोम लाखि माथो मारै लोगो मोनलायनायलै नोंसोरो लोगो मोननायखौथ' खिन्थानोनो लाजिहाय आंनो जि लासिंसिंखा सयथिबो एखेबारे लासिंसिंखा जुजाय मिथिबायना आया बाजै खिन्थादोब्रा मानो लाजिलायनांगौ नै जुजाय मिथिबायना माबाया बाजै मनालिसाया एखेबारे थाबायबोगासिनोमोननो ओमफ्राय अखाबो हादोंमोन ख्रेब-ख्रेबनो ओमफ्राय नोंदाया सानराजाया जि गोसा स्कुटि सालायबोबायनो ओमफ्राय दाना धाव सौदावनानै सानैबो फख्रियाव हाखराव हाब्रुआव ज्राव जाहैदों ओमफ्राय जि नांलायबायनो बिसोरो जि नांलाय बुलायथारसैमोननो ओमफ्राय लासाव बोरै जालांखो माबा गोसथोलायलांबायसिनो सानैजों आयौ फाग्लि नों खिन्थाबावदोंसो लासिंसिंनो जेबो नङाहाय मा थौ दाहाय थांनोसै थालिरा मोनबाय ओमफ्राय जोंहाबो नै थांफिननांगौ दे दा मोनायावनो नङाबा जानाय नंलाहाय आंना स्कुलाबो बन्द' थाबाय थागोन आरो जुजायनाबो नै एखे क्लासा बन्द' जागासिनो दे थौदो होमबालाय गासिबो आयौ माथो दैसानि हाब्राङावनो जिरायनानै दङ होननायालाय माथो गैया माथो बिसोरो बे फाफि बोराया जोंखौ लामायाव लोगो मोननाया थगायहरदोंसो इसिबां हाग्रा बारि फैनानै सेस आंहासो नै एलार्जि जाबोजोब्बाय गस्ला खुगुलायलांबाय आयौ गामियाव फैनानै हाग्राबारियावसो बेरायफैबाय ओइ हाग्राबारियावसो बेरायफैदों नोंसोर ओमफ्राय खोथाया बोरैबा नङाथ' लाइमोन खोथाया बोरैबा नङाथ' मानसिफ्रा ओरैनो हाग्रायाव बेरायफैयाहाय मिथिबायना हाग्रायाव बेरायफैनाय गुलु जायाखैथ' बिसोरो
मोनथिबायना बेफोरबायदि नङा आंना राजकुमारा बेफोरबायदि केरेक्टारलेस नङा मोनथिबायना र' थांफिन बे बोरायखौनो मस्रायना गाननानै गोदागुरो नाङाहाय मा एसेबां रागा जोंनाङाहाय मा ओमफ्राय गस्ला गानफिनदों बाल बेयाव गस्ला नोंना मोनसे दंबावखायना ओमफ्राय बेखौ गानाबालाय बोरैथो जानांगौ जाखो नङाबा दाहाय एलारजि नांहोनाय आरो बांसिन जाबालाय ओरैनो गामिसखाहाय डेटल सेटल मोनगोन ना मोना बेबा दखानफ्रावबा दुगैलाबायनोबो आरो सोरनाव दुगैनो दे सिख्ला मानसिया जानला मोनला मानसिफोरनि न'आव दुगैलाबायजायाना आरो बोरायखौ मस्रायनायखौथ' दासोंखाहाय गामिनि मानसिफोरजों गाग्लिजागोन जोङो मोनथिबाय ओरैनो बे गामिना देनजारखाथार एखेबारे गरम सेंग्राफोर दंखाथारहाय सोरबा सोरबाथ' एखे सानथारा गारि बुनायखौल' नायखाथारो नोंहालाय बोरै मोनथिजोबखो ओमफ्राय माबाहाय आङो ना बेवहाय मालाबा जोंना एसपि मेमा थिनहरो नालाय लाथिख' मोनजों फैफानांगौ जायो आङो ओमफ्राय लाथिख' मोनजों फैफानायाव ओमफ्राय बे नुफैयो बाल ओमफ्राय दाखालिबो वाइनि एजेन्ट बुनायाव बेयावबो आयौ देन्जारखा गामिनि सेंग्राफ्रा आं बेयो मोनबा बुथारगौसोमोन खोमा थुदोहायलायमोन ओरैबो न' गैया ओरैबो न' गैया एखेबारे गिथावथावहाय आं पुलिसबाबो आंबो हिनजावसाहाय मिथिबायना एखेबा हाग्राबारिफ्राव बेफोरबायदि थाजाया थौदो थांनोसै हौवा मानसिफोर गैयैफ्राव बेफोरबायदि खालामजाया दा मानिफ्राय माबा खुन्दा खुन्थि फैलाबायगोन माबा दिगदार जागोन जोंहासो थौदो राजकुमार नों आंखौ थगायलायदोंना ओरैबा ओरै र' नों फैबा गारनायाव गिया आङो टाउनावनो थांनानै नायथारदों नोङो माखौथ' बेफोरबायदि खुगा खालामनानै थाबाय थागोन नोङो एका आराम एका ओइ माखौ गोमोहाबबाय थागोन नोङो बे सिख्लानि फट'खौ जेब्लानिफ्राय नायदों नोङो भिडिअखौ जेब्लानिफ्राय नायदों नोङो गोमोहाबनानै दंगासिनो मा बे सिख्लाखौ सिनायो नामा नोङो बेखौ मोनबा खानायाव हमनानै सोर फिदिंनानै बिखौ दु सौगोन आं मानो मानो नोंबो बांद्राय कुइसन सोंबाय थानानै आंलाय बिराद रागा जोंबाय मानो सोंनो मोना सोंनोथ' मोननांगौ आङो मानो सोंनो मोना सोंनोथ' मोनथारनांगौ आंनाबोथ' मोन्थाय दङ आरो फट'खौ आंसो लाबोना होफैबावदों आं लाबोआमोनबा नुबावगासिनोमोन आरो आइयालाय बोजों थांदों माथो फनखौबो थिखोआ आइया मोनसे खामानियाव थांनो होननानै ओंखारलांदों मिथिबायना थाबैनो फैफिनगोन बियो ओमफ्राय फट'खौ नोङो आइनो खिन्थाहरलाबानो जागोन खोमालै एसे जों सानैजों डिसकास खालामगोननि खोथाया सिरियासथार नामा औ सोर बियो आदा सोर बियो ना आंनि गार्लफ्रेन्ड सिगांनि गार्लफ्रेन्डमोन मिथिबायना आरो ब्रेकआपबो होआखैमोन आरो थाङै बियो आंखौबो डेटिं खालामै खालामगासिनो दंखायो आरो आफाजोंसो दैथायाव थांबावदों बियो माबायदि हिन्जाव बियो माबायदि हिन्जाव र' बेखौ दाउ जोख्लिखौ जेरै बुथारनानै गां फुयो बेफोरबायदि फुजोबथारनां बिनि गांखौ बांद्राय बिरबोगासिनो ना बियो बियो नोंनिसो गार्लफ्रेन्ड आरो नोंनि गार्लफ्रेन्ड जाबाय आरो आफाखौबो मानो डेटिं खालामबावदों बियो माबायदि हिन्जाव बियो बिफा फिसाला सानैखौबो खनसे टाइमावनो डेटिं खालामनाय बियो र' बिनि खानायखौ फुजोबथारनांगोन नङा आंसो फुगोन मिथिबायना आइजो मानसिखौ हौवा मानसिफ्रा जाथा आखाय होनो हाया मिथिबायना बेखौ हले गोसोआव लाखा मिथिबाय बेनिखायनो आइजो मानसिफोरखौ मालाबा आखाय होनानै दाना नोङो आरो बेफोर प्रब्लेमखौ मारै सल्भ खालामनांगौ आं खालामजोबगोन मिथिबायना नों आदा मेका आंबो सासे आइजो बेखौ खानायखौ हमनानै जेरै दाउ जोख्लिखौ गां फुयो बेफोरबायदि फुजोबथारनां बिनि गाङा बांद्राय गोजा जाथारदोंना बिरबोबायदों बियो ओरैबा ओरै आंनि आफाखौबो डेटिं खालामै आरो आदाखौबो डेटिं खालामदों बेबो एखे टाइमावनो बेफोरबायदि आइजोखौ गारनायाव गैया आङो र' आरो आदा मेका नों जास्ट आंखौ एसे हेल्प